जे फंबाया खोन्थाबावबाय जोंनि दिनैनि प्रग्रामा जोंखौ हांख्रायहरनाया डनेसन होनाया आदा सोमदोन गयारि आरो जोंखौ लाबोदोंमोन जाहैबाय बेनिखायनो आङो आदा सोमदोनखौ जेराव दङ नोंथांखौ आङो हामबाय होनो हाजासे आंनि गोरबो बिखानिफ्राय आंखौ हांख्रायहरनायनि थाखाय आरो जेराव थाङो जेखि मावा मायो आदायानोहाय जाहाथे इसोरा बोर होयो बेखौनो आङो इसोरनाव खावलायबाय सिंगारसा आदा सोमदोना जियानो जा आङो बेनिखायनो आङो इसोरनाव खावलायो जाहाथे बियो बिराद मोजां हिन्जाव मोनथों आरो मोनगोन मानसिखौ माने रायलायबानो सिनायोना मानसिखौ रायलायबानो सिनायो माबायदि जाथावखौ बेनिखायनो आङो आदाखौ आङो खेबसेबाव जोंखौ टिमैनो हांख्रायहरनायनि थाखाय आरो दिनैनि प्रग्रामावहाय डनेसन होनायनि थाखाय थैंक इउ सो माच आदा बयबो आदानि थाखाय आखाइ खबना होदो रायजोफोर मोसागोना मोसाया आसिफोर